बे समाव फोसावनो लादों मोनसे दुखुनांथाव रादाब। एन्डा फिथाइ जानानै देहा फाहामसालियाव थानांदों उन्दै फरायसाफोर। चिरांनि बिजनी फानबारि 2 नं बेलगुरि गुदि फरायसालियाव सोमजिदों गिखांनाय थासारि। उन्दै फरायसाफोरा फरायसालियाव फैनानै साखाथियाव थानाय एन्डा फिथाइ जानानै थासारिखौ खालामदों गिखांनाय। दुमान खमफिजोबदों आंखौ। मेगन गोथौ जालायथारबाय। खारबोजोबनाय। आंहा एकदम खारबोथारबाय आं बोरै जागोन बे दामब्रा माखाखौ गिनानैनो। मिथिनाय बायदिब्ला फानबारि 2 नं बेलगुरि गुदि फरायसालिनि उन्दै फरायसाफोरा फोरोंगिरि फैथ'यै समाव साखाथियाव थानाय एन्डा फिथाइखौ जादोंमोन। बेनि उनाव फिथाइ जानाय गासै फरायसाफोरनि देहानि थासारिया गाज्रि जायो आरो गोबानो हमो। जाहोनाव काजलगावआव थानाय जोहोलाव सोमलाब बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो फरायसाफोरखौ। जायगानि थागिबिफोरा मिथिहोनाय बायदिब्ला सासे बैसोगोरा सुबुङा एन्डा फिथाइखौ जानो होदोंमोन। बिनिनो थिननाय बादि एन्डा फिथाइखौ जादोंमोन फरायसाफोरा। অৱস্থা কেনেকুৱা এতিয়া? সবে এতিয়া সুস্থ হৈ আছে। ইনিশিয়ালি যেতিয়া আহিছিল বহুত বাচ্চাবিলাকে বমি কৰি আছিল, বাট এতিয়া আমি ষ্টেবল কৰি দিছো সব বাচ্চাবিলাকক। কি হৈছিল আচলতে? কেন্দ্ৰৰ গছৰ বিচি এওঁলোকে অলপ বেছিকে কনজিউম কৰি লৈছিল। স্কুলত এইটো ক'ত পালে? স্কুলত কোনোবা এওঁলোকে কোৱা মতে কোনোবা এজন ডাঙৰ মানুহ কৈছে এইটো খালে নাৰিকলৰ নিচিনা লাগে, সেইটোৰ কাৰণে এওঁলোকে আৰম্ভ কৰিলে। বহুতবিলাক বাচ্চাই কনজিউম কৰিলে। এওঁলোকে কোৱা মতে 25 জন বাচ্চাই খাইছিল। 13 জন ইয়াতে আনিছে, বাকী তাতে লোকেলি বানবাৰী হস্পিটেলতে মেনেজ কৰিছে। এওঁলোকৰ অৱস্থা এতিয়া ষ্টেবল? এওঁলোকে ষ্টেবল হৈ আছে। ঠিক আছে। बहाय माने बे एन्डा फिथाइ बेखौ जादों आरोखि बिसोर। दा बहाय बिनि जाजेननाय गथ'खौ जोङो दायो बिथङै बुंनो हायाखैब्लाबो सासे बे फरायसालियावनो फरायनाय गाजर नाम बिनो सिगां जाग्रोदों जाहैबाय। बिनि उनाव बे माखासे फरायसाफ्रा जादों आरो सासे फरायसुलि दंफायो बेबो जाफादों जाहैदों। बियो 8:30सोआव जादों अनुमान। बे समावथ' मास्टार फैयाखै। आंनि अनुमानाव आं दायो बिथं भाबै मिथियाखै।